खोनासंनानै आरो बेखौहाय फल' खालामनोहाय नाजादो। आङो बुंनो नाजादों जाहैबाय जेसेबांनाखि नोंथांमोना डेलिगेटफोर थाफैबाय नोंथांमोना गावबागाव थानाय जायगाखौहाय साखोन सिखोनै लाखिनो नाजादो आरो जायगाफोराव लेथ्राफोरखौ गारनानै दालासै आरो बेबायदिनो लेट्रिन बाथरुमफोरखौहाय मोजाङैनो इउज खालामदो जाहाथे नोंसोरो बे सानथाम थानांगौहाय माबा मोनसे प्रब्लेमा फैया बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि जायगाखौ मोजाङैनो साफा सिखोनैहाय लाखिदो आरो बेजों लोगोसे दिनै डेलिगेट्सफ्रा गासैबो नोंथांमोना गिर्जायावहाय फैजोब नाथाय बे सोहिनांनाय आइजोआ ओरैबायदि मोनसे हास्थायनायजों बे इसोरखौ खुलुमग्रा सिनागगाव बेयो फैदोंमोन जे गोबां समनिफ्राय गोबां मानसिफोरनिफ्राय बे जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै बे खोनादों बेनिखायनो बे सासे गोदान फोरोंगिरिखौ नायनो लोगो मोननो हास्थायनायजों फैदोंमोन So she thought maybe nobody will see me and she was standing there at the बेनिखायनो बे खुलुमग्रा न'नि उनथिंजाय मोनसे जायगायाव बे गसंनानै दङमोन Verse 12 says, but Jesus, who was in the front teaching, saw her. नाथाय जिसु ख्रिस्ट जाय जिसु ख्रिस्टआ बेबायदि सिगाङाव थानानै फोरोंदोंमोन बे सिगाङाव थानानै फोरोंनाय जिसु ख्रिस्टआ बे खनायाव उनाव गसंना थानाय आइजोखौ नुहुरदोंमोन Immediately Jesus recognized her suffering, her deep need. आरो बे जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे आइजोखौ नुदों बेयो सिनाय मोनदों बे आइजोआ बेसेबां सैनांनानै दंमोन आरो बे आइजोआ बेसेबां बेबायदि हेफाजाबनि गोनांथि जादोंमोन बेखौ जिसु ख्रिस्टआ मोनदांदोंमोन मिथिदोंमोन You read the passage carefully and you notice that Jesus stopped his teaching to attend to the need of this bent woman. जोङो नैबे बाइबेलनि खोन्दोआव जों मोजाङै फरायनानै मोजाङै ध्यान खालामब्ला जों नुनो मोनो जे जिसु ख्रिस्टआ सिगाङाव थानानै फोरोंबाय थानायखौनो बे दोनथ'नानै बे आइजोनिथिं बियो नायहरदों आरो बे आइजोनि गोनांथिनि थाखाय बियो बेबायदि सानदों आरो